खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय बिजनि खैरोगुरिनि सासे सिआरपिएफआव साख्रि मावनाय दैथुन दैमारिया सासे हिन्जावखौ कर्टआव हाबा लाना थगायनायनि अजद सोमजिदों। जाय कर्टआव जुलि खालामजादोंमोन बे हिन्जावा बरपेटा हाटामारानि मौसुमि ब्रह्ममोन आरो बिथाङा हौवानि हेंथायै बे अजदखौ खालामदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गावसोर सानैजों कर्टआव हाबा जाखांना साख्रियाव थांनायनि उनावनो जेबो खौरां लायाखै होनना हिन्जावा फोरमायदों। आरो मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे मानसिया गोबां सिख्लाफोरखौनो नंखायै मोजां मोनफ्लानानै देहायारि सोमोन्दो लाखियोमोन जाहैदों। आरो दायो गुबुन हिन्जाव जुलि खालामबावबाय होननाबो फोरमायदों हिन्जावा। आरो मौसुमि ब्रह्मआ फोरमायबावनाय बायदिब्ला बिहा गुबुन हिन्जाव दंखाबावोमोन जाहैदों। थेवबो थगायना कर्ट मेरिज खालामना लाबोयो आरो जा सिगांनि हिन्जाव दंमोन बियो मोनथि मोननानै मुलि जाना थैबाय होनना फोरमायदों। बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय स्पेसियेलि सिख्लाफोरनि थाखाय एवारनेस बा सांग्रांथिनि थाखाय लाबोनाय जाहैदों। मानो होनोब्ला आथिखालाव खायसेयानो गोबां बेबायदिनो आं ओरैबायदि साख्रि मावो, आं नोंखौ मोजां मोनबाय बायदि बायदि बुंना गुबुन हिन्जाव बा सिख्लाफोरनि गोसोजों थगायनानै गेलेग्रा ओंखारनो हमबाय। थगायनानै देहायारि सोमोन्दो लाखिना गुबुननि लाइफखौ सिलिंखार खालामग्रा दंसै। बिनिखायनो सामोलै थाबानो जाबाय जाहाथे बे मौसुमि ब्रह्म बायदिनो गुबुन सिख्लाफोरनि लाइफआ सिलिंखार जाया। स' भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबा गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। स' भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।